हेलो लोगोफोर, दिनै आंनि बे यूट्यूब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेनो जादों बावैसो सिगाङाव आसाम आरो बिटिआर दाब दाब जिल्लायाव दैबाना जानानै थांबाय। बे दैबाना जानायाव गोबां सुबुङानो भुगिनानै दङ आरो खहाबो जानानै दङ। थ' बेनि खहा जानाय आरो भुगिनानै थानाय सुबुंफोरखौ मददथि होनायजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि CM बा गाहाय मावफुंगिरि मानगोनां प्रमद बर'नि मददजों लोगोसे खुंथाइ गोहोनिनो EM गेलेमु बिफाननि मानगोनां दावबायसा बर' लोगोसे हेरगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव उदालगुरिनि सिङाव थानाय डिमाकुसि मिनि स्टेडियामाव मोनसे जोलुर गेलेनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे जोलुर गेलेनाय दिन्थिफुंनाय जागोन ISL I League हिर'इज आरो बड'लेण्ड 11नि गेजेराव जागोन। जायफोर ISL गेलेयो जेरै हलिचरन नार्जारि, दुर्गा बर' आरो बावरिंगा बड'सा बिथांमोना स्नि जना गेलेगोन। लोगोसे बड'लेण्ड 11नि गेजेराव जागोन। बेयो जागोन 17 जुलाइ रबिबार खालि जागोन। थ' बिदिब्ला साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों गुरै खावलायहरनाय जायोदि जायफोरा जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि मिनि स्टेडियामाव फैबाय थानाय रबिबार खालि नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै।